रायजो राजानि जेंनाखौ सुस्रांनानै होदों EM सायखं बसुमतारिया। दमगाव सालबारि ओनसोलनि माइ गायनो दैलांग्रा दंगखौ रायजोफोरा फोसाबनानै लानो हायैखौ खौरां मोननानै EM सायखं बसुमतारिया रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दंगखौ JCB बाहायनानै फोसाबनानै होयो। दिनै खामानि मावबाय थानाय जायगायाव थांनानै EM सायखं बसुमतारिया गावनो नायहैयो आरो रायजो राजाफोरजों सावरायलायो आरो गासैबो रायजो राजाफोरनि थाखाय नांगौ बायदि हेफाजाबखौ होगोन होनना खोथा होयो। बेबायदि हेफाजाब होनायनि थाखाय आबाद मावनानै जिउ खुंग्रा रायजो राजाफोरा EM सायखं बसुमतारिखौ साबायखर बावो। नोंथांनि समस्थिनि EM सावरायग्रा सारा नोंथांमोननि रायजो राजानि थाखाय मावनानै जानाय दंग साफा खालामनानै माबायदि मोनदों दा? आच्छा, सिगाङावनो गोजोननाय थाबाय मिडिया सारफोरनिसिम आरो जोंनि समस्थिनिनो जोंहा EM सार सायखं सार जोंनि खोब मोजां मोनदों। आंल' नङा, रायजो राजा दं नै, रायजो राजा बिराद गोजोननाय मोनदों। माने जोंनि स्लुइस गेट बायनाया नङा, स्लुइस गेट जाजेननाया 2011मोन। 2011आव जोंना कमप्लिट जादोंमोन। ओमफ्राय जोङो 2011निफ्राय जोङो गैयाबाबो जों 12 बोसोरसिम मावनानै मोनजाबायमोन आरोखि बे स्लुइस गेटजों। ओमफ्राय नै दा लास्टआव स्लुइस गेट बायनाया 2023मोन नामा? टेस्टनि जुन मासाव बायफैदों आरो दा जोङो टेस्टनि जुन मासबा जोङो 3 बोसोरसोआनो जोङो एकदम खुनु स्लुइस गेटनि जेबो मोनाखै, माने ओरैनो दै खिफायजोंनो मावनानै जानांदों आरोखि बेवहाय। बिराद गोजोननाय थाबाय आरोखि जोंनो दा रायजो राजानि थाखाय, गामि दरब्रै दरबानि थाखाय बेखिनि साफा खालामनायाव जों माने खुनुरुखुम मावनानै जानो थाखाय बिराद रेहाय मोननाय बायदि मोनदों आरोखि दा जोङो बेनो आरोखि गोजोननाय मोनदों। बेसेबांसो खरसा जागौमोन बे? ओरैनोथ' जों थांनाय इयाराव जोंनिनो कमिटिनि एसे फैसा दंमोन, बेजों जोङो गैयाबाबो 3-4 किल'मिटारसो जों एसे रिफायरिं खालामदोंमोन। बाहाय एसे मोजां खरसा थांदों आरो दा एबारावहाय जों एसे सारनि अननायाव फुराखौनो जों मावनो हानाय बायदिखौनो होननानै लाबाय। गैयाबाबो थांदों आरो जोंनि खरसाया सेमोन बे सानथामसोनि होदों जोङो, सानथामसो JCB होदों, बाहाय मोजाङैनो थांखादों। एबारावहाय माने जों एसेल' माखासेखौ फुरा मावनो मोनबाय। ओमफ्राय दा सेमोननि फुराना मावनायखौ ओरैनो एसे रिफायरिं माबायो जों सारनिजों आवगायनो हाबाय आरो एबाराव। औ, सारानो हेल्प होनाय हिसाबै दा बेनो आरोखि। दमगाव सालबारि स्लुइस गेटनि हालामाव जोङो दालाइसा सानजा आफादनि जों दंग दालाय दंगनि जों बिगोमा जाहैबाय। जिहेथु जों थांनाय बोसोराव जोङो जोंनि बान्दो कमिटिङाव जों एसे एनै सान्दा बान्दा खांनानै खना बनाखौ जों बुथुमनानै जोङो एसे एनै स्लुइस गेट बायजानाय हिसाबै जोङो बे साननैसो जों बे जोंनि सान्दा बान्दा खांनायजों जोङो रिफाइनारि खालामनानै जोङो खेथि आबादखौ मावनो हादों। ओमफ्राय जोंनि स्लुइस गेट स्लुइस गेट अपेनिं जानाया 2011आव जोंना अपेनिं जादों। दा बे स्लुइस गेट अपेनिं जानाया जोङो 12 बोसोर मावनानै जों मोनजादों। दा 12 बोसोरनि मावनानै जानायनि उनाव जोंहा दुरभाग्य जोंनि आबादारिया जोङो जुन मासनि 2023आव जोङो स्लुइस गेटआव बायजादों। दा बेनिफ्राय जोङो 3 बोसोरखौ जों हालाय हाफाय जानानै दङ। दा जोंनि बिटिआर हालामाव जोङो EM मोननाय हिसाबै सावरायग्रा सारनिफ्राय जोङो दा जेनोखि जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होदों, दा जोङो खोब मोजां मोनदों। दा बेनिखायनो जोंहा सार EMनि थाखाय जों बिराद गोजोननाय दङ आरो जोङो हाजासे माने जोङो बाख्नायनाय जोंनाव थाबाय। दा एसेसिम आंनि बुंनाया।